दिनैनिफ्राय बारजेनबाय दे बहुद बारदों नै औवायाथ' खामगायाखै दाबो बारजोबदों नै ओरै नारेंखल दंफाङाबो हनै देमलायदों गय माखायाबो औवाया खामजोब्बाय नै एकदमबारे बार बारनानै खामजोबखायो गोथां औवायानो नायलाय नै लोगोफोर औवायानो खामजोबखाबाय गिथावथावलै गिथावथावखा बाला नायनाय नै खामजोब्बाय बारजोंनो खामथारोना मैया हाग्रा सावनायमोन बियो गुदि गोथां मानि खामजोबो औवाया नैबेबो खामहैसिगोन बायदि मोनदां नै मोनसेयाबो ओरैनो खामजोब्बाय गिनांगोन दे न' खाथि थायोब्लाथ' गिनांगौमोन न' गैयिखायसो एकदम नै बाराबो देनजार बारबावदों